बड'लेण्डनि थाखाय जिउ बाउसोमनाय मुंख्लंफोरनि न'खर आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आफाद दानानै जाय बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों PF, BLTF आरो NDFB हानजाफोरनि गेजेरजों गावखौ बाउसोमनानै थानाय बे दावहारु बिथांमोननि न'खरजों न'खरफ्रा मोनसे फैसानि मोननै बिखुं बायदि। ओंखायनो जाय बिथांमोना दिनै थामथि एकर्ड जानायनि उनावबो जोबथिसालियाव थाबोबाय बिथांमोननि जानानै जों गेदेमा दैदेनगिरिमोनखौ नारसेबहरनाया बा खावलायहरनाया जों मुंख्लं न'खर आफाद बायदियै जोंहाबो दायित्व दङ। आरो बे बेलायाव जों गिबियावनो जोंनि दिनैनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' लोगोसे दिनैनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांमोन सानैखौ जों गिबियावनो साबायखर बावदों। मानोना दिनै थामथि बर' गोजोन गोरोबथानि उनाव जाय जोंहा दावहारुफोरा जोबथेसालिसिम थाबोदों बिथांमोनखौ जोंनि बे उदां अख्रां सिङाव लाबोनो थाखाय बा जोंनि न'खरसिम फिदिंना फैनो थाखाय बिथांमोना राजनितिखौ जिबिराग दावहा बेखौ दोनथ'नानै मोनफ्रोमबो जोंनि राजनिति हानजानि अनगायैबो जायफोर बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोसे बिथांमोनखौ बर'ना लाबोनो थाखाय खामानि मावनो थाखाय खावलायदों। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। लोगोसे जों दिनै मुंख्लं न'खरारि आफादाबो जोंनि मोनफ्रोमबो बर'नि हानजाफोरनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खुलुमनायजों खावलायहरो जे नोंथांमोनाबो गावबा गावनि जा राजनितिनि दावहा बेखौ दोनथ'लायनानै दिनै बर'नि अलखद समाव जोंनि जाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जोबना जानाय दङ जाय बिथांमोना जोंहा गोथां मुंख्लं जानो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जेन फिन एकर्डनि उनाव जों लाबोफिनगासिनो दङ बिथांमोनखौ जेन फिन एकर्डनि उनाव जों लाबोफिननानै जोंनि न'आव फैनांगौ उदां अख्रां सिङाव लाबोनांगौ बेखौनो जों गेदेमा दैदेनगिरिमोननिसिम जों खावलायहरदों। बेजों लोगोसेनो जों BTCनि जा डिपुटि चिफ बिथांखौ मोनसे खोथाखौ जों खावलायगोन। बिथाङा जिहेतु जोंनि जा बर'नि मुभमेन्ट 34 बोसोर मुभमेन्ट खालामनानै दिनै बिटिआर एकर्डखौ खालामफैदों आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै डिपुटि चिफ जानो मोन्दों। बिथाङा मोनसे सरकारनि गारियाव जिरायनो मोन्दों आरो बे लेखायै बिथाङा जे हारि जौगानो जिबायदि बिथाङा सानदोंमोन मुभमेन्टखौ खालामबोदोंमोन बेबायदिनो हारि जौगाहोनायजों लोगोसे बर'नि गोजोन थासारिखौ लाखिनायजों लोगोसे जाफोर बिथाङा सानदों बेखौ मावफुंनायनि बिथाङा सुबिदा मोन्दों। आरो बेखौ जों बुंनो नागिरनाय खोथाया नैबेसोदि बिथांमोना बे 34 बोसोर जादों मुभमेन्ट खालामबोदों बे समाव बिथांमोननि दाबिखौ सरकारनो खोनासंहोनो थाखाय बिथांमोना सम सम कुर्दिसान हाबाफारिखौ लानो गोनां जादोंमोन जेब्ला सरकारा बिथांमोननि दाबिखौ खेरायाखैमोन। दिनै थिग बेबायदिनो बिथांमोना जितु सरकाराव दं दा जोंनि खायफोर एस'सिएसनफोरा खायफोर न'खरफ्रा जाय मोनथायनो बन्सित जाना थागोन बिथांमोनाबो सम सम हयथ' कुर्दिसान हाबाफारिनि गेजेरजों गावनि साननाय हनायखौ फोरमायनो बा सरकारखौ खोनासंहोनो थाखाय सेस्था खालामो। बेबायदिहै हयथ' खायफोर बन्द'खौ फोसावनो गोनांबो जादों। बे बेलायावहाय जों नैखौसो लुबैजागोन जे बिथाङा जाय दिनै कुर्दिसान हाबाफारिनि गेजेरजों बन्द' फोसावो बा बायदिसिना हाबाफारिखौ लायो बिथांमोनखौ बिथाङा एसे सानै हयै जे मोजां जुक्तिनि गेजेरजों जाहाथे गोजोनग्लाय होनायखौ जों लुबैजायो। नाथाय जों बिथांनि खायफोर कमेन्टखौ ओरैबायदि मोनो जे जोंनाय अराव हाथरजों खुबैनानै खोमोरनो नाजानानै जा अरखौ बेरदेर होनाय बायदिसो जों बुंनाय बायदिमोन। ओंखायनो जों खावलायगोन बिथाङा जे मुभमेन्ट खालामबोनानै गावनो मोनबोखानाय दिनै सोरबा कुर्दिसानायाव बिथाङा मोजां रोखोमै बुंजानायखौ बा बिथांमोननि जाय कुर्दिसादों बिथांमोननि गोजोनग्लायनाय बायदियै बिथांमोना जियाव सेटिसफाइ जागोन बेबायदि खोथाखौ जों बुंजानो लुबैयो। दा बेयावहाय जों जाय गेदेमा जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ मोनसे खोथाखौ जों खावलायनो नागिरो जोंनिफ्राय जायनि थाखाय बिथांमोनखौ लवार कर्टआ जिथुनिखि राय होदों जाजमेन्ट होदों बेखौनो हाइकर्टआ होनो गोनां जादों। लवार कर्टआ अलरेडि बिथांमोन खायफोर खामानि जिथु मावलांनो गोनां जादों जितियानोखि जोंनि दाबिखौ मानिनो थाखाय सरकारखौ खोनासंनो थाखाय दा बेफोरनि बेलायावहाय खायफोर जुदि एक्सन लानायनि सायाव CBI तदन्त होनानै बिथांमोननि सायाव जिथुनिखि एगेन्स्टै एभिडेन्स साबमिट खालामदों दा बे CBI एभिडेन्स साबमिट खालामनायनि सायावनो जिहेतु लवार कर्टआ राय होदोंमोन आरो दिनै हाइकर्टआबो बिथांमोननि CBIआ जिथु तदन्त खालामनाय एभिडेन्स होदों
बिनि सायाव बिथा खालामनानै दिनै हाइकर्टआबो राय होदों। दा एकमात्र जों बेयाव मोनसे प्रसेसखौ एसे दावगानायखौ नुनो मोन्दों जितु एकर्टनि दहाय लानानै बे साब्रैखौ खादान जायखौ एगारथाव बेखौ हयथ' एगारबाय आरो थिग बेबायदिनो सुप्रिम कर्टआव थाङोबाबो जों बेखौनो सानो जे बिथांमोना जाय CBIआ बिथांमोननो गोबां एभिडेन्स होदों प्रुफ होदों बे प्रुफनि बिथा खालामनानै बिथांमोना हयथ' रायखौ होनो गोनां जागोन आरो बेबायदि राय होयोब्ला निस्सय सोरबा खासे खानै गनो हागौ खिन्थु जोंनि बिथांमोना गासैबो गजबनाय नङाखौ जों सानो। बेबायदिनो जों बे कारनावनो जों मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरो जों आगोलावबो बुंखादों जोंनि एकर्टखौ दहाय लानानै जाहाथे बिथांमोना सरकारजों रायज्लायनानै थोंजों सरकारनिफ्रायनो बे कर्टखौ जाहाथे बिथोन हरो जे बिथांमोनखौ रिहा खालामनानै होनांगौ। मानो जे सरकारा हाखायो जिथु दा बयबो सरकारा मिथिखायो बयबो मोनथिखायो बिथांमोना जिथु खामानि मावदों बे गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय मावाखै आरो जिथु खामानि मावदों बे हारि जौगानायनि थाखाय हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गासै फैबाय थानाय सुबुङा जेन गोजौ थाखोनि जायफोर स्टेटफोरनि सुबुंफोरजों जाहाथे लोगोसे दावगालांफानो हायो बेफोरनि थाखायसो बिथांमोना जिहेतु आन्दलन खालामदोंमोन आरो बिनो गोनां जादों। आरो बे लेखायाव जों जुदि नायनो थाङोब्ला जे जोंनि लाख लाख बर' सुबुंनि जा जौगासारनाय फैबाय थानाय सुबुंनि जिथु जौगासारनाय बिनि बेलायावहाय बे 10-15 जन सोरबा जुदि थैनो गोनां जादों बिथांमोननि मावनायाव बे बिनिख्रुइ देरसिन नङा। ओंखायनो सरकारा इसा खालामोब्ला जोंनि बे जातिनि थाखायसो स्वार्थसो जिथु खामानि मावदों बिसोर बेक्तिगत स्वार्थ मावाखै बेखौ बिथांमोना डाइरेक्टलि मोनसे हय राष्ट्रपतिनि गेजेरजोंआनो जा नहय हम मिनिस्टारनि गेजेरजोंआनो जा बिसोर केबिनेटआव बिल पास खालामनानै जेरैखि जा हायो बिथांमोना मोनसे राय कर्टसिम बिथोन दैथायहरनो हायो आरो बेबायदि खालामजानायखौ जों लुबैजागोन।